साननो गोनां आरो खुब सिरियास बाथ्रा दिनैनि दिनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादानो बड'लेण्ड आन्दलननि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर होननानै बुंदों। बाथ्राया खुब साननो गोनां बाथ्रा। मोनसे समाव बर' हारिनि थैनाय थांनाय थामोनथाखौ लानानै बड'लेण्डखौ बिखायाव मैखुन बादि आदद खालामबोनानै थैयाव सोनानै आन्दलन खालामबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो बर'नि जारिमिनाव बड'लेण्ड आन्दलननि बयनिख्रुइबो देरसिन सुथ्रु जानो थांदों आरो बे खोथाखौ सोर बुंदों आरो मारैहाय बेबायदि जानो थांगासिनो दङ बेनि सोमोन्दै बे भिडिअआव बिथं भाबै मोनजोबगोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअआव जोबजासिम थाबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट्स खालामबानो जाबाय। बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेर लेबसेबो सान्थि जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमोद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों। आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव। हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेर लेबसेबो सान्थि जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमोद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों। आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव। आमार नेतृत्व मक लय प्लाय गोविंद बसुमतारी लय प्लाय जिमान नेतृत्व আছে সদায় সোশ্যাল মিডিয়া গালি পাৰি থাকা হৈছে। আমি কাকো উঠাই আনি মাৰা নাই, কাকো উঠাই আনি ভাবুকি দিয়া নাই। এইখন গণতন্ত্ৰ ইয়াত বাক স্বাধীনতা আছে। গতিকে আজি ডেমক্ৰেচিটো ইয়াত পুনৰ জীৱিত হ'ল, ষ্ট্ৰেংথেন হ'ল। এই অঞ্চলত আমাৰ চতুৰ্থ লক্ষ্য আছে। जोंनि आइ आफानि दिनै गरिब गुन्द्रानि न'खरनि फरायसाफोरखौ लानानै गुवाहाटीयाव APSCनि कचिंनि थाखाय थिनहरदों, मेडिकेलनि थाखाय, इन्जिनियारिंनि थाखाय थिनहरदों। मोजां आफादफोरखौ लिंना लाबोनानै बेवहाय खामानि मावनो होदों। मोनफ्रोमबो बिथिंखौ दिनै नोजोर होदों। बै समाव खुन्दुं कम्बलनि राजनिति, दिनै जों आइ अनसाय बिथांखि बानायदों, माइनाव सोरां बिथांखि बानायदों, गियान सोरां बिथांखि बानायदों। बेफोरखौबो दिनै माने जंखायनो हमदों। बयनिबो थाखाय खामानिया जुदा नाथाय जाय बिथांमोना दिनै सोरखौबा खामानि मावनो नागिरग्रा मानसिखौ, सोरबा मिशन आरो भिजन गोनां मानसिखौ, जाय मानसियानोखि मोनसे डिजाइन बानायदों हारिखौ जौगाहोनो थाखाय, बै मानसिफोरखौ डिसकारेज खालामनाया बयनिख्रुइ गोरोन्थि होननानै आं दिनैनि तारिखआव बुंगोन। मावनो हायोबा माव, मावनो हायाबा जिरायना था, नाथाय डिसकारेज खालामनाङा रावखौबो। बे मोजां बाथ्रा नङा। गिबियावनो मेन मुद्दायाव थांनायनि सिगां जों नैबे खोथाखौ बुंग्रोनो हायो। दाख्लै बे जे तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव बर' हांखोखौ असमियाफ्रा गोजौआव लिरखानायखौ खोमोरनानै गेजेराव लिरहोदों। गावसिनि असमिया लेंगुवेजखौहाय हांखोखौ सेथियाव लिरहोदों। थिग बिदिनो जोंहाबो जोंनि तामुलपुरावथ' BTR बाबो हाहैयाखिसै। दा जोंहा क'क्राझाराव बबे अफिसाव एसामिस लिरनाय दं बेखौ खोमोरजोबनानै बर'नि लिरहोनांगौ। ओंखारलायनानै ज' दोलै नोगोरै रायजो राजायानो। जोबोद साननो गोनां बाथ्रा। लोगोसे नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड आन्दलननि मानि थाखाय बयनिख्रुइ देरसिन सुथ्रु जादों बेखौ गासिखौबो बुजिनो मोनगोन। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेर लेबसेबो सान्थि जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमोद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों। साहा खोन्दोआव थानाय जोंनि थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय आथानि दिनै न' बां सिफायनानै होखारदों। सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नायथां। अब्ला दिनै नोंथाङा बुजि मोनगोन
दिनै जेलाव जायफ्रा दङमोन गोरोबथानि सिगां बिथांमोना जेलावनो थाबाय थानो गोनां जादों सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै व्यक्तिफोरनियाव सोंनानै नाय दिनै बै बिमा बिफानियाव सोंनानै नाय जाय बिमा बिफाया दिनै हारिनि थाखाय गावनि गथ'खौ अराय समनि थाखाय नागारबाय बिथांमोननि गथ'फोरा मुंख्लं जाबाय बै बिमा बिफाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै मानो होननानै बुङोबा जोंनि थांखिया दिनैसिमबो जायाखै बर' रायजोआ जि आलादा रायजोनि मोनसे जि सिमां नुदोंमोन बे सिमाङा दिनै थेर बेथेर जानानै दङ आरो बे सिमां बायफ्लेनायनि थाखाय बांसिनै दिनै बर' रायजो राजाफोरा असान्थि जानानै दङ दिनै प्रमद बर' नोङो मा बिथिंजों दिनै सान्थिया फैबाय होननानै बुंनो हादों मा बिथिंजों दिनै नोङो सान्थिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ नोङो बुंनो नागिरदों NDFBनि जे मोनसे जाथिखौ फोथांना लाखिनायनि जे मोनसे दावहा बियो मोनसे असान्थिनि दावहामोन होननानै नों बुंनो नागिरदों BLTनि जि मोनसे हाथियारनि संग्राम खालामनाय जातिखौ फोथांनो नागिरनाय उपाय गैयैयाव हाथियारनि संग्राम खालामनो गोनां जानाय दावहारुफोरखौ नोङो असनमान खालामदों जोंनि नांनाया असान्थिनि नांनायमोन होननानै नोङो डिक्लेयार होनो नागिरदों नाथाय नोंहा खर' गैया नों बुजियाखै भारत सरकारा जोंनि नांनायखौ रिकगनाइज होदों जायनि थाखाय जोङो फर्मेल सिजफायार खालामनानै डेजिगनेटेड केम्पआव दोनदों जोंनि समयसाखौ समाधान खालामनो इन्टारलिक्युटर भारत सरकारा जोंनो थिसनदोंमोन दिनै भारत सरकारा गनायदों गोबां बिउरोक्रेट्सफोरा दिनै बुंनो गोनां बाध्य जादों बर' हारिया बेबायदि मोनसे पर्जायाव मोनहैबायमोन जाय समाव दिनै हाथियार हमामोनब्ला नोंथांमोना नाङामोनब्ला जुजियामोनब्ला दिनै बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना सफैनाय नङामोन समानो दिनै थिनदों बयबो दिनै रिकगनाइज होदों नाथाय नों सासे बर'निनो दैदेनगिरिमोन नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि रावा ओंखारनायखौ बारग' NDFBआ हजम खालामाखै बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ जों दिनैनि तारिखाव नोंथांखौ दिनै गोरा गोख्रोङै बुंहरदों NDFBआ बेबायदि सुक्तिखौ दिनै खालामनो गोसो गैयामोन जायनि थाखाय जोंनि सिगनेटरि जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा हारिखौ अननानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकार आरो आसाम सरकारा होनाय आरो प्रमद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै NDFBआ मालाबाबो लुबैयाखैमोन दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन बे मा इमारजेन्सि जानायमोन दिनै इमारजेन्सिब्ला दिनै NDFBआ दङमोन जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन जायफोरा दिनै सिगां सिजफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन बेबायदि परिबेया जोंहा दङमोन इमारजेन्सिया जोंहा दङमोन जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जातिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै NDFBआसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन दिनैनि तारिखाव जों सम बारनायदों बुजि मोनदों प्रमद बर'आ BTCनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' BTCनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय NDFBनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव दिनै बानसुआ बे खोथाखौ बुंदों भयसाल' आंनि नाथाय रावा आंनि नङा गारबोनाय जारिमिनखौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावसि खालामबाय दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय LP स्कुल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय मोजांमोन थांखिया जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदियै गासैखौबो सोरजिनानै लागोन हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय आइजोफोरखौ बिसांहालागि मोबिलाइज खालामबाय बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गानाइज खालामबाय बर' आइजोफ्राबो बाहागो लाबाय बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय मा लाबोना होफैखो BSc लाबोनानै होफैबाय बिनि दायनिगिरिया सोर जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन BLT आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै BTC मोनबाय बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै जोबनायाव नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल